Congratulations. Jai Biswanatni. Jai Rangdali Baishaguni. Maria. Birat moनसे मोजां एनार्जि लानानै फैदों नोंथांमोना नङा होमबा एसेबां खस्थ' खालामनानै अखा हादों एसेबां ज्राव ज्राव अखा हासेयावबो मादैमोननिफ्राय जागायनानै जोंनि सेंग्रा सिख्ला गासैबो आंखौ नेनानै एसेबां खस्थ' खालामनानै नायनो नेबाय थादों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव नुजाथिफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि लोगोसे आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आरो आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरबाय मोसागोन ना मोसाया मोसानांगोन अखाखौ गियोब्ला जानाय नङा ना गिबि गिबियावनो आङो गावनि मोनसे बैसागु गोदान मेथाइ आं खननो आखायाव लादों बेनि उनाव लासै लासै एसे मोसानायथिं थांसै ना मादैमोना मोसागोन ना मोसाया मोसागोन दे ओके बरिया मोजां भिडिअ ला मोजां Thank you.